मैगं थाइगंफोरनि गेजेराव राजा होननानै बुङोब्ला आलु। जानाय आदाराव बांसिनै बाहायजाग्रा मैगंफोरनि गेजेराव आलुआबो सुबुंफोरनि गुबुन मोनसे फेभारेट। नंगौ, आलु मैगंआ सुबुंफोरनि दैज्लां मेसें आदार हिसाबै बाहायजाग्रा जाथोसे मैगं। आरो बे बाथ्राया सैथोदि सरासनस्रायै जों आलुखौ 30 निफ्राय 70 रांनि गेजेराव बायनानै जायो। नाथाय जों गोबां जायोसो आलुखौ बेनि बेसेना किल'सेयाव बेसेबां बेखौ खोनायोब्ला नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन। दिनै आलुनि बेसेनखौ लानानै ओरैबायदि बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोगोन। नंगौ, मोगथां महराव आलुनि बेसेना जायगा लायै जायगा किल'सेयाव 50,000 रांसिम सौहैदों। मिथिनाय बादिब्ला फ्रान्स हादराव लिबट मुंनि जाथोसे आलुनि बेसेना दायो 1 किल'ग्रामाव 50,000 रां। बे रोखोमनि आलुखौ फ्रान्सनि दिपआव खालामनाय जादों। मुलुगनि गेजेरावनो फ्रान्सनि लिबट आलुआ बेसेन गोनांसिन जानानै दं। अदेबानि बे रोखोमनि आलुखौ बोसोराव 10 साननि गेजेरावनो आबाद मावनायनि फिथाइ महरै मोननो हायो। आरो बे आलुनि आबादखौ गोबां सांग्राङै खालामनायबो जायो होननानै सुलुङा फोरमायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।